आं हाथाइरक फाइसिं नायसानाय बर'नि आनि जुबामुं फायन सुब्रायुंनि आर'निसे आनि जुबामुं फायो बसे नखायुं बाय हानस नामो बनिनि याकुंनो नि नांना रगला ननो मुरुगै तन्नायसा मकल मुरुमग्ला सुब्रायुंसे निनि मुरुग नायसा सुब्रायुंसे याग्रा फाइसिं तंनाय ननो साग्लम रनाय सालो सालबो ननो कसनै सप्राग्ला हरो तालबो ननो कसनग्ला सुब्रायुंसे ननो बेबाक हामियानि यागनि कातिरुई तन्नाय बसे निनि लांमानो मथांगै तन्नाय सुब्रायुं ननो ताबुक निसिमि नों अंखुरै थांफ्रु दै हाबफायफ्रु बननो मलब्रुम न मुरुगै तंनाय आमेन।